अबाव थांखो टुनटुलुंमोना? बैलाय बिमा फिसा आरामसे उन्दुना दङ। नुला आङो सिमां नुला, जेबो सिमांखौनो नुला आङो। लाब गैया सिमां नुनानै, एसेबां गिदिर गिदिर सिमां नुनानै लाब गैया। बयनिसायबो खाफाल गाज्रि, बयनिसायबो भाग्य गैयि मानसि होनना बुंनो थाङोबा सोरो? गायदे बर'। बे मिनिनायानो जाबाय दुखुनि मिनिनाय, दुखुनि, सुखुनि मिनिनाय नङा दे, सुखुनि मिनिनाय नङा। मानसिया जेमान दुखु जाबाबो मिनिनांगौ। आंहा मोनसे स्वभाब दङ, जेमान दुखुबाबो आंहा मिनिनो ओंखारो। मानो आंनि उदैयाव फाथर रज'नांगौ? भगबान इसोर आल्ला, नोंसोरोबा आंखौ मेगन सादों नामा? हा? आंनि खुसिखौ नायनो हाया नोंसोरो? हा? मबाइल गंसेनि थाखाय आं एसेबां गोबाव सम नेना थाबाय। टुनटुला प्रेगनेन्ट जायाबो जाया, ओमफ्राय सानसेखालि जाबायबो, ओमफ्राय दा फिसाबो जोनोम जाबाय, ओमफ्राय दा फिसाखौ फाननोबो जाबाय। फिसाखौ फाननानै ओमफ्राय आंहा मबाइल बायहां जादोंमोनल'। बेयावनो मा खर'नि मा शनि ग्रह नांनायनि आंहा मा जालायखो? नांला दे भगबान, नांला। आंखौ नोंसोरो बाराद्राय मेगन सादोंना? नांला दे, लाला आङो आपेल सापेल बालनि नाङा आंनो आपेल मबाइल सापेल मबाइल नांला आंनो। दा आंनि उदैखौ सोखावनांगोननो, दाथ' आरो फैसा नांबावगोसोनो। नोंसोरखौ फानबाबो एसेबां फैसा मोना, 50,000सो जमा खालायनांगौनो। बाथ्राफोरखौ जानै ओंखाम उखैलायलांबाय आंखौ। दानि बावसो जादोंमोन आरो उखैलायलांबाय, आरो जाहैबावनोसै आं। माथो साहायानो सिनिबो गैया, साहापातबो गैया, संख्रिबो गैया, दैबो दा आरो बुंबाबो बेखौनो लाजि मोनलायगोन। मार गोथावथार जादों न' आंनि साहा फुदुंनाया? बेनिखायनो नोङो सानगासिनो बा एसेबां गोथाव फुदुंनो रोंगौ, एसेबां रोंमारगौ होननानै न' बेखौनो सानबाय थादों न' नोङो? साहायालाय गोथावालाय गोथाव जादों, थेवब्लाबो सिनि आरो साहापातआ एसे खम जादों आरो। मा होनना बुंदों नोङो? आङो एसेबां अननानै, एसेबां मोजाङै, एसेबां गोथावै फुदुंना होबाय, नोङो आंखौ बिदिसो बुंबायना? है, ओरैनोसो बुंदोंलै आं सना, बेखौनो रागा जोंबाय आरो, ओरैनो फालथुसो खालायदों आङो। ए, आंलाय बुंथारदों होननानै मा थिर रागा जोंखादोंमोन दे। गथ' गोथाव जादों नोंनि साहा फुदुंनाया सना, गाइखेरनि साहा बावसो, गाइखेराबो कटक मोजाङै नांदों, गथा जालायदों साहाया, सामनि ओंखारलायलांदों। आंनि भाइसिलाय सोर एसेबां गोथावै साहा फुदुंनो रोंगौलै? रावबो रोङा। आरो साहाल' नङा, ओंखाम ओंख्रिफोरखौबो रावबो रोङा आंनि बायसि गोथावै संनो। मा खर' होनना बुङो? नोंनिख्रुइनो आंनि एक्स हिन्जावा 10 गुन 100 गुनसो बांद्राय संनो रोंगौमोन गोथावै। नंगौ थर' सना, नोंनि संनाय खावनाय बायदि गोथाव रावनियावबो जाफेराखै आङो। नंमारगौ थर', नोंहाना भाग्य दङ, बेसेबा भाग्य थानायखौथ' आं बायसि हिन्जाव मोनदों नोङो। हयदे बेथि हय, बिराद मोजां बाथ्रा बुंनाय रखम मोनदों खोना। हा, माखौथ' नायबाय थाखो? लोंदो साहाया। लोंनि। आयु, बाल्थिंसो लाबाय आरो, बाल्थिङावनो लागोन आरो थास' आथिंखौनो नोंसोरो। लाजायोलै आब', जेबो नङा, थेवब्लाबो खिरखा लानांगौ बा मना। हे, बै नै गाबरि आयं फैदों मोसोमार तिलु। ओइ, अमा फिसाखौ नागिरबा गैया होनना बुंबानो जाबाय दे। अबावबा आरो जांग्रावा आंखौ बेसेबा बुंबाय थागोन, मैयाबो आथिङाव खुलुमलायलांदों, खिन्थानाङा होननानै। खिन्थानाङा दे नोंसोरो। दे, जागोन दे, थेवब्लाबो खिन्थाबा मोजां जागौमोन आरो। दे, दादि बे जांग्रावा आथिङाव हमलायनानै खुलुमनो ओंखारबायना, बेनिखायनोसो। थेवबो दाबो जेबो नङा, आङो जांग्रावानो फैसाखौ हैगोन खोनालै, ब्रायबाबो हैथारगोन आं एबारो।
नोंसोरो अमा फिसा नुनाय माबायदि अमा फिसा नुवाखै आयं नुवाखै माथो आयु बेखौनो बेसेबां नागिरबाय गैया बरावबो मोनाखै आं नागिरनानैनो अबाव थांखोबा ना सिरासो जामारखो गैया ओरैनो 3000 4000 थाखा लस जाबाय आंहा गैला बोरैथ' गोमानो मोनखो आयं नोङो मा गैयामोन नामा न'आव गैयामोनहाय आयं आङो न'आवनो गैयामोन आङो आइ लानावसो आलासि जानो थांदोंमोन न'आव थांनानै रखरा गोमा गारबायसो आंहासो बेसेबा लस जाबाय आबा जांग्रावनि मथेथ' सियालासो लांदोंनो हराव सियाल फैनाय रखम मोनदोंमोननो नंमारगौबो जानो हागौ दे आयं ओंहाय नंमारगौआनोथ' खोना बेनिखायनो आं बरावबो नागिरबाबो नागिरनानै मोनाखै गैला बेखौनोबो गैला अबाव नागिरना मोनबावनोसै फाथि सेलफोरानो जाना दोनदों आरो ना सिखावफोरासो हमना लांदोंमोनबा आं जेबो मोनथिला दे आरो आंहासो बेसेबा फैसा लस जाबाय अमा फिसा फाननानै आंहा थिं बायनो सानदोंमोन थिंफोरानो गब्लंजोब्बाय जोंहा बै दाखालि अन्थाइ फैसोनानै थिङानो गब्लंजोबना दङ जोंहा जोंहानियाबो गब्लंदों आयं औहाय मा बुंबावनो दे थाथ'दो थांसै आङो दे आयं आयंखौ थगायनानै जा बोरैबा मोनखाबाय आङो थगायनाङामोनथ' आरो नोङो आब' मानोथ' थगायनाय बै जांग्रानि थाखायनो थगायनो गोनां जाबाय आङो माबा आयंखौ नुनानै बोरैबा मोनबाय दै बाराबा आङो आयंनो सैथो बाथ्राखौ खिन्थागोन खोनालै खिन्थाना लाबासो थाल्ला जागोन नङा होनबा नोंहासो मानो थगायनाय बे जांग्रानि थाखाय ना गोसथोबायहाय नोङो जांग्राखौ थोआखैहाय मानो थोलाबायनो दा आंखौ खिन्थानाङा होननानै आथिङाव हमनानै खुलुमनो नागिरदोंमोन ना बेनिखायसो आङो खिन्थायासै दा खिन्थायाखैबाबो बोरैबा मोनबाय थादों आङो नोंसो मिथिसिगौ रे थुरि तिल्लु थांसै उनाव आरो जोङो फासियाबानो जाबाय नंमारगौथ' उनाव थाङै थाङै जोंफोरनिसो दाय जाहैयाथ' बा दिनैसो न' नुबाय दे इसोर बेसेबा फैनो लुगैना दंखायोमोन आङो दिनैसो फैनो मोनबाय रहाय गाबज्रिनाङा नोंखौ आङो लायनो थांनायावसो उन्दुदोंमोन बियो दा गाबज्रिथ'नाङा फोजाथ'नाङा ओमफ्राय कुकुलुकु आदा आरो तांकुलुआ अबाव थांदों दहायल'सो दङमोन माथो थांलायबाय खोना गामिफोराव बेरायनो दा दिनै अनला खारैजों दाउ बेदर जानांगौलाय बेसेबा जानो लुबैना दंखायो एजा फोजोंसो आदाला दाउ बेदरजों अनला खारै जाया माबा खारै मैगंखौनो जानो नागिरा मालाय धोनि मानसि ना मानसिया गुबुन मानसिफोरालाय माथो जानो नागिरो धोनिबाबो बिसोरासो माबा जानो नागिरथारा बै फोजोंसो आदा मोनानो जानो नागिरा लैथोसे आब'आ हाव माथो बायदेवा सिरि सिरि फैखोमाना दङलै फैयाबा लाबो गल्लाया हे गल्ला लाबोआखै आङो मा गल्ला लाबोआखै नोंखौलाय माथो आङो एबार न'आव फैबा गल्ला लाबो होननानै बुंदोंमोनलै हाखु दाखुआवनो लाबोनाय जायासै दायो लाबोनो होगोन दे लाबो फैसाया रलै माबा फैदोंल'सो दसे उनाव हरगोन ना गांजेमा गोसोमरानि ओमफ्राय गस्ला बायनोबो फैसा हरदे आंना गस्ला गैथारा जादों जिजोब्बाय फैसा गैया मा आं एसेबां फैसा लाबोआखै नैलाय थगायलायबाय नै थगायाखै मा आङो बारा फैसा लाबोखायाखै आङो आफानि थाखायसो एसे लाबोदों आफानो मुलि बायना होनांगौ ना आरो आङो ओरैनोबाबो बारा फैसा मोनखाया सिगांनो लानाय दंखायो खामानि गैया बिदा सानैनि गस्ला गांसेखौबो बायना होनो हाया साख्रि मावनो थांदों आङो साख्रि मावनो थाङाखै आङो रुवाथि थाहैनोसो थांदों मिथिबाय नोंथ' ओजों ओरैनो खामानि मावना होआखैना नोंनो माहा फैसा होबाय थायो दा नोङो माहा फैसा मोनबाय थायो साख्रियानो बुंजायो आरो नोंनिखौबो एम्फा खर' होनना बुं नोङो कुकुलुकु आदा मालाय साख्रिआवलाफोरा खथ' बुरजा दरमाहा मोनखायो आं आरो 3000ल'सो मोनो बे 3000 फैसालाय मा थोनोखाय मानो थोआ जानो 3000 मानि फैसा एसेबां फैसा मा खालाय नोङो हा जोंफोरनोथ' थाइसे फैसा हरखाया आदारफोरखौलाय होमबा अबेनिफ्रायथ' जाबाय थादों आं होआखैबा आरो आफानि मुलि बायनानै बेसेबा फैसा थांखायो माथो नों मिन्थिनानैबो मानो मोनथियै रखम दिन्थिफ्लादों आइ थां आथिं आखाइ सुइदो थां नांज्लायबाय थानाङा आरो कुकुलुकु नोङो मा मोनदों हा सैथो बाथ्रा बुंबा गोखा मोनो मानसियानो बोरैबाथार बालनि
गावसोरा हले जेबो खामानिखौनो मावा ओरैनो बेखार थालायलायबाय थायो मालायनि सायाव जानो नागिरो मालायनि सायाव गाननो जोमनो नागिरो दे आइ थां बिसोरखौलाय मा बुंबावनोलै बाथ्रा बुंबाबो मानिया बिसोरो बाथ्रा बुंबाबो बुजिया बिसोरखौ बुंस्लायस्लाय बुङैयानो साबसिन ओंलै आयै थांनि र' आथिं आखाइ सुहैनोसै आं आयै ओमफ्राय आयै थां नोङो साहा फुदुंहै थां आं खाथा बिस्कुट लाबोदों मा खालायनाया मोजां जागोन दा आङो बै सांग्रावनि थाखायनो आङो एसेबां गिदिर बाथ्रा थगायनांगौ जाबाय दा आङो मा खालायमारनो फैसाखौ हैनायानो मोजां जागोन नामा आयंनो आङो आरो फोजोंसानो फैसाखौ जासिबावदोंमोन लांफै होननानै आं आरो 1000आवनो मोनमारो सानदों बायफेराबो नालाय अमा फिसा दा थाङै थाङै आंसो फासिबाय नङाबा फोजोंसानो खेबसे सोंना नायनि र' बियो मा बुङो हेलौ मा खालायदों बिजि नामा ओहो बिजि नङा माबालै मोनसे प्रब्लेम जाबाय दाखालिरो आङो जोंफोर गामियाव जांग्राव होननायनिफ्राय अमा फिसा बायना लाबोआखैमोन बिनिनो बुहुद प्रब्लेम जागासिनो दा माने बिसोरहा बै खालि रावबो गैयामोनलै आङो अमा फिसा बायखालि ओमफ्राय आङो रावबो गैयैखाय बायनोबो नागिराखैमोन ओमफ्राय आरो बिसानि फिसालाया ब्रा ब्रा खामबाय आरो जेबो नङा दे आइमोना गैयाबाबो लांनो हागोन होननानै ओमफ्राय आरो आंबो बिदि बुंनायखाय लाबोबाय ओमफ्रायथ' बियो आंनो 1000आवनो हरबायलै ओमफ्राय आं बुंबाय 1000आवनो मोनमारोना अमा फिसाखौ होननानै ओमफ्रायथ' बियो बुंबायलै मोनो मानो मोना जानो अमा फिसानि दामा खमायदों 1000आवनो मोनग्रा जाबाय होननानै आंबो आरो नंगौ सानबाय आंबो मिथियाना अमा फिसानि दामा दा बेसे आं बायफेराखैबो ओमफ्रायथ' माबा दा आंनो 1000आव हरबा हरनानै दा बिमानो खिन्थानो होला आंनियाव फानदों होननानै मानोसि हा गिबाय आरो 1000आवनो हरबाय नालाय 1000आवनो फानबाय आंनो मानोथो बिबो फारा रखम नोङो 1000आवनो हरनाय दे दाबो जेबो नङा दे फैसा 2000खौ हरदो बिसोरनो माबा नाङानो फैसाखौबो आं मैया एसेबां जासिबाय माबा नाङानो ओमफ्राय दा बिमानोबो खिन्थानो होआ नै दानि बावैसो बिमाया नागिरफैदोंमोन अमा फिसाखौ आंसो थगायनो गोनां जाबाय आंसो बोरैबा मोनलायलांदों थगायनानै उनाव थाङै थाङै आंसो फासि हैसिगोन खोनालै आयंखौ थगायनानै बोरैबा मोनगासिनो आङो नोंबालाय मानोथ' खिन्थाना लायाखै सैथो बाथ्राखौ खिन्थाना लानांगौ खिन्थागौमोन आङो एकदम मैया आथिं हमनानै खुलुम नागिरसोबायहाय खिन्थानाङा होननानै दा आंबो बेनिखायनो खिन्थायासै बादो बिदि थगायबा जायो नामा खिन्थाना ला आरो फैसाया हो 2000आ न' खिन्थाना लानायानो गाहाम जागोन नङाबा बोरैबासो जाहैगोन खोथाया न' खिन्थाना ला दे अब्लालाय नों बुंबाय नालाय खिन्थासिगोन दे आङो आरो फैसा 2000खौबो हरगोन आङो दे